Đây là glove vừa. Ô, nó mất mình quay ra này này đi bên đây này lại đi lại chạy đi anh ấy mình next lúc gì ô hay nữa rằng sao vẫn phải được anh này vẫn ôi lấy ôi lấy cái răng bớt rồi rằng nhá 아유, 저기 막 동네 되면 막 싫어. 막 치고요. 막 동네 되면. 아, 비자만 대안 크디 좀 하나 돼. 어디 가냐? 랑이야. 아무리야. 야! Này là xe sẽ các bạn. Đi, các cái đường sớm các cái đường. Các khá giúp bài. Sector không bao hả? Các khá bài này. Bari bari muốn này cái, là đúng đấy. Rồi. Chính là lại, chính là mà này này. 산에 그노. 네. 산에 바리. 솔티 토라 토리레. 비라라 잡아. 솔티나 살티. 살티. 에 까솔 칸 디강 몸니로. 디강브라. 디강만 살리 가서. 잡을리. सोरनावबा गैथारा बे नङामोन जोंना खिन्थु कामपिया गामि हिसाबै अरिजिनाल हिसाबै दाबो बेखौ जोंनि फाथिनानै दोंबाय दोङो बेहाय नोंथांमोना बेफोरखौ ए आखुवा नियम बा माबा मोनसे सानलायनो नाङा जों जा नियम दोङो बेखौसो जों फाथिदों बेनि थाखाय नोंथांमोनखौ दुखु मोनाथों होननानै आं नोंथांमोननि सायाव खर गंग्रोना खुलुमनाय थाबाय गोजोन बेवहायफोरखौ बाहाय मोजां दिखांना लानो र' मोजेखौबो लाबाय बेवहायफोरखौ लानो ओइ मेपालि बुरि मा जाखो आइ लाभ इउ हेलाय राजाखौ नुदो फै र' जोंहानि न'आ फै Dầu sủi tha bằng khẩu lọc Đừng đâu Đừng đâu đi tàu. Ơi chúng ta xin cái mà ओइ ट्रेक्टरफोर रायखौबो नुबाय दखलै मरन नहाय नोंखौ नुवाखै मा नुदां Ở nơi chúng tôi लकडाउन बादनि इमान तुमजोफोरा बा जाति भाया बै प्रमिलानखौ बेमार आजार नायदों नायाखैमोन नायदोंमोन नायबाबो नायख'नो हादिया सानबाबो सानख'नो हादिया मा खालामनो नै दा प्रमिला नोङो नोंनि फोन नों जादो जोंनि फोन जों जासिगोन नोंबा नोंसै नै प्रमिला जुदि नोंखौ सोरबा अंगि बंगिया माबा मोनसे तान्त्रिक हावाजों माबा माया खालामनानै बुथारदोबा बेयो गोबोरखिनि एम्फौ जाथों नोङो सोरगोनि मोदाय जानानै मोदायनि नोगोराव आलो आलो रायजो मोनजायथो ओइ रायजोफोर प्रमिलाया मोदाय नोगोराव दिनै गियाथि खेल मोनबायना मोनबायबा प्रमिला नोङो दिनैनिफ्राय नोंनि फोन नों जादो जोंनिखौ जों जासिगोन
बेखौनो जों बुंनानै दोनथ'नाय जय आफा बाथौरायनि जय आफा बाथौरायनि जाबाय दे आखाइ बाहायसिगोन सबखौबो लानांगौ मा लादो lên máy April mau besardo. Ini biar naya 1 kuintal. जानाय लोंनाय Sana lagi naik baidi goबां dong ya tuh everything आरो मा जानो. Noi be na बैखौबो खारलै इयो मिरामिस miramis. Noi be na फ्राय खालामदो दा बिलातेव आरामसे होसिगोन आरो होनबानिया खासिखौल' हरस'नांगोन बिसोरो बेकवासिन दोङो रायजो राजानि थाखाय आरो गोथां बेदर दंबोयो नै गोथां बेदर रिपर्टार नामायलाय होनबोरा बेदर भाजि साराय मोननै दंबोयो जानायावनो मानसिफ्रा आसिखौ हरफांलांगोन माबा गबिन्दा माइरं जोंनि हेदा नै अरुणाचलनि पुरा मन्त्रि नायब्रा मोखांखौ देखायब्रा अरुणाचलनि बाय बायला